गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया बिगियान फरायसालिमा दालाइसा एबसुनि जर'खा थान्दै जथुम्मायाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथांजों लोगोसे जिल्लानि सोलोंथाइ नेहाथारि जांगिला औवारी आरो गेलेमु नेहाथारि महिम बसुमतारी मोनहा बाहागो लायो। बे मेलनि गेजेरजों 2022-2023 नि थाखाय आफादगिरि महरै थरायना बिलिमा ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै मनिता बसुमतारीखौ सायख'ना लानाय जायो आरो बिबानबो गथायनाय जायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव लाब्राबतीनि टलगेटआव सानसे सिगांल' गंसे ट्राक गारिया गिख्रंथावै सौग्रांफैदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला आरोबाव गंसे ट्राक गारिया फिन मैया गिख्रंथावै टलगेटआव सौग्रांफैबावदों। बे जाथायजों गारिया आबुङै खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे सुबुङा गाज्रियै जोखोम जादों। हाग्रामा महिलारनि बिटिसि खुंथाय समाव 2019 मायथाइयाव आसामनि बै समनि गिबि मन्थ्रि आथिखालनि मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला गायसननाय क'क्राझार केन्सार केयार सेन्टारखौ बेखेवबाय। आसाम सोरखार आरो टाटा ट्रास्टनि बानजायनायाव दुलाराय आसामनि गंस्नि जिल्लायाव गोदानै लुफुंनाय केन्सार केयार सेन्टारखौ मैया हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया डिब्रुगड़निफ्राय भार्चुवेल मिटनि गेजेरजों बेखेवना होनायनि उनाव क'क्राझार सहरनि साखाथि देबरगाव बेसरगावआव हाग्रामा महिलारनि बिटिसि खुंथायनि समाव बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला गायसननाय क'क्राझार केन्सार केयार सेन्टारखौ 28 अक्ट'आव बिटिआरनि गायखंगिरि प्रमद बर'आ बेखेवना होयो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे जायगानि एमएलए आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफ्रा बाहागो लायो। मिरु आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फैगौ 1 मे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि 32थि थैनाय सान फालिथायजों सोमोन्दो लाखिनानै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय हानजा सुनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय एबसुआ बर' रायजो राजाफोरखौ हांख्रायहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मध्य प्रदेश विधान सभानि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि बिबानखौ नागारबाय कंग्रेस दोलोनि सिनियर दैदेनगिरि थामहिनबा मध्य प्रदेशनि बारग' गिबि मन्थ्रि कमलनाथआ बिबान नागारनायनि उनाव गोविंद सिंहखौ बेरेखा हानजानि दैदेनगिरि महरै सायख'यो। सिगाङावबो कमलनाथआ बेरेखा हानजानि दैदेनगिरिनि बिबानखौ नागारगोन होननानै सावरायलायदोंमोनब्लाबो जोबथारनायाव कमलनाथआ विधान सभानि बुंथिगिरिनि अनगायै कंग्रेसनि हाइकमान्डनिसिम गावनि नागारनाय बिलाइखौ दैथायहरो। बङाइगावआव फिसाज्लायानो गावनि जोनोमगिरि बिमाखौ बुथारदों। मंगलबारखालि बङाइगावनि बिद्यापुर गामियाव न'खरसे न'खराव हरनि समाव जौ लोंना फैनानै न'खराव फिसाज्लाया गावनि बिमाजों नांलायनानै गावनि बिमाखौनो गोबौ सिखाजों सुथारो। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला जौ लोंग्रा फिसाज्लानि खर'आ सिगांनिफ्रायनो थिग नङामोन। गावनि बिमाखौ बुथारग्रा फिसाज्लानि मुंखौ 32 बोसोर बैसोनि मनजित बर्मन आरो बिमानि मुंखौ तानिस्वरी बर्मन होननानै मिथिनाय जादों। आथिखालाव बिमाखौ बुथारग्रा फिसाज्ला मनजित बर्मनखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। बर' हारिनि थाखाय गोजोननाय खौरां। जोलुर मुलुगाव मुंदांखा जानो हानाय बर' हारिनि फिसा अपर्न नार्जारिया इन्डियान सुपार हिर'सआव इन्डियान एर'स टीमनि जानानै हेट्रिक गल सोनो हानाया बर' आइजोफोरनो गोख्रों बिदिन्थि होदों। लोगोसेनो माहारजों लोगोसे दुलाराय बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो बाख्नायथाव लाबोनो हादों। मख'जाथावदि अपर्न नार्जारिमोननि हानजाया इन्डियान एर'स टीमआ उड़िसा पुलिसखौ 4-0 गलाव फेजेननो हायो। थारैनो बेयो जोबोद बाख्नायथाव खौरां। दानिया फैदो जोबथा खौराङाव। तामुलपुराव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोराव जथुम्मानि मावख'आरि मेथाइखौ फोसावबाय। बयखौबो बे ओंथि गोनां मिलौदो मेथाइखौ खोनासंनो थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गुरै खावलायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।